गुड इभिनिं लोगोफोर दा बावैसो आङो सासे सिस्टारनिफ्राय मोनसे रादाब मोनदों गाबोनो रौतायाव गोदानै ग्रसारि डिपार्टमेन्टेल स्ट'र फेबुलास मार्ट अपेनिं खालामगोन बेवहाय सासे बर'नि उन्दै बैसोनि मुंदांखा इउटुबार फैनो थांगासिनो दं भिडिअखौ स्टप खालामनानै कमेन्टआव खोन्थादे सोर बियो सोर फिननाय हो हमदांलाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ फिननाया जाबाय मा बि बयस इउ जाय नोंथांमोनहा लोगो हमनो गोसो दङ बा नायनो गोसो दङ फैनानै लोगो हमफैनो हागोन नायनो हागोन फट' सट' लानो हागोन लकेसनखौ होदों रौता स्टेशन रड अपोजिट अफ एसबिआइ बिल्डिं फैबानो जाबाय सोर सोर लोगो हमनो गोसो दङ ना आंबो थागौमोन नायगौमोन खिन्थु आंना गाबोन एग्जाम दङ थाङाबा जानाय नङा ट्रेनिं लानाया